Kalau saya itu coba kemarin kacau. Hai, लोगोफोर बेरायफैलायबाय जायनि अवार्डनि एक्टर दुनु खारा बेया एक्टर लोगो जाहैबाय आरो औ जस्ट थांबाय आङो बाय आरो बाय दङ ने हाय बिराद मोजां मोजां जिनिस दङ सना बर' साहित्य सभा कनफारेन्सआव नै बिब' बिनानाव लोगो मोनलायदों ओमफ्राय मोजांथार लाबाय आयौ हनै सासे बिनानाव लोगो मोनबावबाय बिनानाव सासेया एखेखानो साथाम साब्रै एखे बेहाबो आंनि बिनानाव मादैनि फिसाजो मोखाङा एखे गोजाखा जोंना ओमफ्राय मोखाङा एखे दे बेवाय दे बाय हाय गाइस नै जोङो पाद्द'आव 62थि बर' साहित्य सभा थुनलाइ आफादनि बेहाय एगजिबिसन जादोंमोन बेहाय बेरायफैदों सेन्ट्रेल कनभेन्सन 62थि बर' साहित्य सभा बेहाय बिब' बिनानाव लोगो मोनलायफैबाय ओमफ्राय एगजिबिसनाव बायदिसिना नायदों लादों हा सिफुं लाबाय सिफुंखौ सोलोंहैबाय सानसै दा सिफुं दामनो सोलोंनांगौ हारिनि कालचारखौ जेरैखि जायाबाबो लाखिनांगौ बर' हिसाबै हारिनि कालचारखौहाय लाखिथारनांगौ आरो नों दामनो रोङो दामलायदो दामबावनोसै एसे सासेया बैहाबो गायकसोखा बर' माबा हौवाफोरनि गान खननो रोङो बिराद मोजांनो बैहा सासेया कबिता बर' आंनि लोगो बर' दा प्रग्रामाव खननो सानदोंमोन आं ओमफ्राय दा मबाइलानो बेटारि गैया जानानै दं आंहा बेखौ सोलोंहैबाय थागोन न'आव दसे दसे आं बारा रोङाना रोङा एसे दामनायलाय आंबो बायनो नागिरदोंमोन आं लाग्रोबाय सिफुङानो बेल' मोजाङानो जाबावसै बेना जाबाय दे जाबावसो हारिनि कालचारखौ जेरैखि जायाबाबो लाखिनांगौ नालाय आं लाफेरा नालाय एसे लाजिनाय फैदों नङाबाथ' नोङो गोमोरनानै थांगोन किमान दाम हाँ 20 रुपए खाली 20 डिजाइन लिखा है यूट्यूब में मिलेगा वीडियो देख के बना सकता है मोटा बड़ा मोटा लाने से नहीं मिलसे टिप लाइने हां ये मैजिक के लिए इधर है के लिए बैरिस्टर बुका होने के नानिन लांना 1 के लिए डिफरेंट सम जायो नै जों सिजन जायो बिराद समायनि बायदिबा बिराद समाय बिदिबा आहा गायक दंमोन आयौनो गानखौनो नांगौ हानजा टेप जादोलै साइसनि खानाय सुङासो मोजां गैया मला खतेना लागा खतेना हा
खानाय खेबनाय खेबनाय मोजां नुथारबायना मोजां नुबाय नोंनिखौ आलदा मडेल खालामहोबानो जाबाय एक्सएम एयर मडेल नुवाखै मोजां नुदों सोलोंखा ए डाबल ग्रुप खालामसै गाहायनिबो साथो हो गया gorgeous beautiful भी ज़्यादा gorgeous कहाँ तो भी है very beautiful साइज नुदों आब' बांसिन खालामसिगोन नामा रोंनायखौथ' नायदो बारा खेबावनाय जेठी पेही আপোনালোক সকলোৰে কাৰণে লৈ আহিছো ধুনীয়া বেগ যাৰ দাম মাত্ৰ 150 টকা আৰু 100 টকা ডাঙৰ বেগ 150 টকা আৰু সৰু বেগ মাত্ৰ 100 টকা আমাৰ ইয়াত পাব Kayang kakak bercaya. Asyik kamu dah.